Ang blogger जाबाय गोदान blogger डेन्जार मोनदों दा दिनैनिफ्राय बयबो बेरायफैनो हासिगोन अपेनिं जाबाय जोंना खालामाथिया नै so cute जायगाया जरा जरा फैनो हागोन गोसो बायदि जायै लोङै थांनो हागोन गंगारफोरनावबो खमला बायहैनो हागोन ओरैसो बरियालै आंथ' दैलि फैसिगोनलाय दाना फैदावबाथाय आंना बिदिनो हुदाया बानायल' थाबायखाबायलै मानसिफ्रा नोंथां मा हिन्जाव नागिरफैदों हा गंगार हिन्जाव नागिरफैदों बियो मोनगोन बे बेयाव मोनो गासिबो मोनो खेलाय फट' खेलाय खालामाथियाव फैलायबाय अपेनिंनि राजिब एक्टरा नै शुटिंआव माबायदि मोनदों अपेनिंआव फैनानै मोजां मोनो बिदि लेंहर जाफेरामोन नालाय दिनैसो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम गोराखाथारलै हानायनोखा बिसोरखौ खेबगासिनो खेबगासिनो वाइखारनांगौ रोङा ड्रनबो गैलाब्रा जोंनिया ड्रनजोंसो खेबोमोन जोङो बे हाजोआव मा जागा दं पेकेटनिबो दङ मा दंथो मम' समो संनाय फै गैया Hello di Bipo. Ayo, dendar lelame, ayo, gilo balu, ayo. Hard racing. Pola mo jangan apa ya? Dendar hadri. Kalau hadri road, lama aku bisa bononggo, hadri kok. Lama orang mah. गन्थं मेगन होथेना फैजोबबासो जागोन अयथासार दे होमब्ला जेला जागोन